खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 9 मे 2023 बारायजाया मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। क'क्राझाराव सिखावनि उदखार। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय क'क्राझारनि आर.एन.बी. सिभिल फाहामसालियाव नार्स महरै खामानि मावग्रा बानि देबि दादनि न'खराव हरनि समाव खाबु लानानै माखासे दुथां सिखावफोरा हाथियार लानानै न' सिङाव खायदा बोराइ बायनानै हाबलांनानै स्प्रे फोननानै सना रुपा आरो रांफोरखौ लाना थांदों आरो सिखावफोरा सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। दा बे जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे जाथाया क'क्राझारनि सिङाव थानाय वार्ड नम्बर 4 मासारादा लाइनआव जादोंमोन। उदै देरनाय आरो जौ लोंग्रा पुलिसफोरखौ आसाम पुलिसा बिदाय होनो थाखाय साखा फारा खालामगासिनो दङ। आसामाव गासै सा 680 पुलिसफोरनि उदै देरनाय आरो जौ लोंनानै देहायारि लोरबां जानाय रिपर्टआ सोराङाव फैदों। अदेबानि बे समाव पुलिसनि आखायाव बे रिपर्टआ दङ आरो बिसोर उदै देरनाय आरो जौ लोंग्रा पुलिसफोरखौ 1 बोसोरनि गेजेराव गावसोरनि देहाखौ फिट खालामनो थाखाय बिथोन होखानाय जाबाय। जुदि देहानि गोख्रोंथिखौ लाखिनो हायाब्ला लोरबां पुलिसफोरखौ साख्रिनिफ्राय बिदायनो थाखाय थांखि लानाय जादों। गावनि आमाइजोखौ गुबुन हारिनि सेंग्राजों जुलि जानायनि थाखाय इनाय बुथारबाय। उत्तर प्रदेश रायजोनि सीतापुराव सासे सुबुङा गावनि आमाइजोआ गुबुन कास्टनि एबा गुबुन हारिनि सेंग्राजों जुलि जानायनि थाखाय गावनि आमाइजोखौ इनाय बुथारदों आरो बुथारखांनानै गावखौनो पुलिसनि आखायाव गथायदों। बुथारग्रा बिमानि मुङा जाबाय श्यामु सिंह आरो श्यामु सिंहआ गावनि आमाइजोखौ गोबोर थारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय सिख्लाया 29 बोसोर बैसोनिमोन आरो बियो गुबुन हारिनि रब चन्द्र मौर्यजों जुलि जादोंमोन आरो बे जाथाया सीतापुरनि सिङाव थानाय बासनगर गामियाव जादोंमोन। नावनि जाब्रबथाय जादों। नावनि जाब्रबथायजों दैयाव गबनानै खेबसेनो सा 20 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। अदेबानि थैनाय सुबुंनि अनजिमाया बांनोबो हागौ। सा 20 सुबुङा थैनायखौ लानानै आथिखालाव हादोर नाङैनो गोबां सावरायगासिनो दङ आरो बे जाथाया जादों केरालायाव। केरालायाव नावजों दावबायलांबाय थानाय नावा बेलथायनानै दैयाव गबनानै सा 20 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे नावजों गासै सा 50 सुबुंफोरा दावबायलांगासिनो दंमोन। केरालानि तिरुपनन्थपुरमाव सासे आइजोआ गावनि गोदानै जोनोम जानाय गथ' गोरलैखौ सानै बिसि आरो फिसायनो आयेननि बेरेखा 3 लाख राङाव फाननायनि जाहोनाव केराला पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गिबियावनो बे आइजोआ पुलिसजों एरेस्ट खालामजायाखैमोन। उनाव गासैबो जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै जाथायाव लोब्बा थानाय आइजोखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय आइजोआ 33 बोसोर बैसोनि, नाथाय बे आइजोनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। क'क्राझार सहरनि साखाथिनि भबानिपुराव थानाय एनआरएल पेट्रल पाम्पआव थांनाय 13 फेब्रुवारियाव सोमजिनाय रां लुथिनाय जाथायनि सायाव रोखा खेंफोरथि होदों सानसुमा मुसाहारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला गावखौ जोबथेसालियाव हरनायाव गावनि सिगांनि सुथुरफोरा खायदा बोराइ बाहायदों होननानै बुंथिदों आरो माखासे बाथ्रा फोरमायदों। बिथांनि बाथ्राखौ खोनासंबानो जाबाय। आंखौ जेब्ला फार्स्टआव थानायाव रायलायनो होननानै लिंलाङो, आंजों लोगोसे दंबावोमोन सासे जोंनिनो लकेलनि। बे समाव बेलासिफोरावनो हगार हरफिननायनि बाथ्रा जादोंमोन आरोखि। दाना नेयो रायलायो सोंलाय फिनलायबो खालायबाय। आं आंनि बाथ्राफोरखौ फोरमायबाय। बिनि उनाव जाहैबाय जेब्ला 6टा साराय 6टासो जायो, सासे अफिसारा फैनानै आंखौ बुंफैबाय आरोखि जे सानसु फंबाय, खोथाया ओरैबायदि जाबाय, गोजौनिफ्राय एसे खोथा दङ, नोंखौ हगारनाय जाथ'नाय नंला, बिदि बुंबाय आरोखि। दाना बिनि उनावनो आं न'नि मानसिफोरनाव कल हरबाय आरो फैजोब्बाय बयबो, रायलायबाय माबाबाय। ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट डे आरोखि, जोंखौथ' लकआपबो सोखाबाय। नेक्स्ट डे जेब्ला सोराङो, जोंनि न'नि मानसिफोर ओमफ्राय बे आंजों हमजाफानायनि हिन्जाव, ओमफ्राय बेजों लोगोसे सासे हिन्जावबो दंफाबावोमोन। सासे मानसिया हेलमेट गाननानै फैनानै बिसोरखौ फट' खेबदों जाहैबाय आरोखि। फट' खेबनानै नोंसोरबाव मा खालामफैदों? ओमफ्राय जेब्ला बिसोरो सोंफिनो नोंनो मानो नांगौ होननानै बिथाङा बुंदों जाहैबाय आं मिडियानि मानसि होननानै आरोखि। दाना बिनि उनावनो
माखासे जाय आंनि एगेन्स्ट मानसिफोर दङ, आङो पार्टिखौ नाम बख'नो साना, जाय आंनि एन्टिफोर दं बिथांमोना 6 जनसो हाबफैबाय आरोखि सिङाव। आं खिरखिजों नुहुरदों आरोखि बिसोरखौ। बेयावनो आं बुजिखाबाय बुस्थुआ एसे बोरैबा जाबाय होननानै आरोखि। दाना बिनि उनाव बिथांमोना सोरजों मा रायलायदों बेखौथ' आं बुस्थुखौ दा मिथिजोब्बाय, मा जाहोनाव आं हाबदोंखौबो आं मिथिबाय आरोखि। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि